मा बुस्थु नोंथां बिदिनो नायना लाबानो जाबाय नै जि मोजां गाइस एकदम मानसि बायदिथार अरिजिनाल नावखौ जेरै थिखाङो बोरियाव बेबायदि एकदम अरिजिनाल बनायदो गाइस नायना लाबानो जाबाय जि मोजां गाइस नायना लाबानो जाबाय मार्केट पार्कआव नायना लाबानो जाबाय बियो बेक साइड गाइस बेक साइड बियो नायना लाबानो जाबाय नायना लाबानो जाबाय खर'आलागै एकदम मोजांथार बेखौ नै जानाय आरो खागोर पार्क हिसाबै डेन्जार गाइस नायना लाबानो जाबाय बिदिनो मालपेसि पार्क गाइसनि बेक साइडखौ नायना लाबानो जाबाय नोंथांमोना नैथिखौ नायबा एकदम अरिजिनाल मानसि बायदि नुगोन गाइस जेरै बोटखौ सायाव थिखाङै बायदि खिथियो गाइस नायना लाबानो जाबाय ओमफ्राय नै गाइस नायबाथ' अरिजिनाल मानसि बायदि गाइस नुला लाबानो जाबाय बेथिबो नाय अरिजिनाल मानसि बायदि जेरै बोटखौ सायाव थिखाङो बेबायदिनो खिथिद्रायदो गाइस नैयाव जेरै बोटखौ सिंनिफ्राय सायाव थिखांना लाङो बेबायदिनो गाइस जि मोजां नुयो गाइस नायना लाबानो जाबाय एकदम बिराद मोजां नुयो गाइस मिथिबो नायबानो जाबाय बिराद समायना नुयो जायगाखौ बरिया बनायना दोनदो नुबा जेन अरिजिनाल मानसि बायदिखौनो नुयो गाइस नायना लाबानो जाबाय धुनिया नुयो गाइस नै लोगो दां खानैबो आदा दां गिदिंनो फैलायबाय मालपेसि पार्कआव एकदम नायबानो जाबाय बिराद मोजांथार जायगाफोरा बेनो हाग्राफोरा थैजोब्बाय दा बर्थमान नङाबाथ' बेलेग सिजोनाव बिराद मोजां गाइस नायनो गारनो लामाया इजानो सिदा एकदम इजानिफ्राय बिथिं नायबानो जाबाय ओरै फैगौहालागै इजा नायना लाबानो जाबाय खागोरनि धुवा मारै जाना दं मालपेसिया एकदम लाइट नुहुरनाया मालपेसिस लाइट बिदिनो मालपेसि पार्क नायना लाबानो जाबाय नोंथांमोना जायगायाव बिदिनो बे खागोरनि धुवा मारै फैबाय गाइस खागोरनि धुवा खर'आ लागै आरो खर'थि गिदिंनाय थांनाय लामा दङ दायो लागै थांना नोंथांमोन खिथिगोन दा बेनि सायाव नायना लाबानो जाबाय बर्ड नायना लाबानो जाबाय नोंथांमोन बर्डखौ मारै नुयो बेक साइडथिबो नै मालपेसि पार्कनि एकदम मेन लामायाव मोनफैबाय जों गाइस नायना लाबानो जाबाय एकदम सिगां खर'आलागै लाइट गोजा जों दायो खर'जों थांबाय थासिगोन नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय गाइस नै फैबाय आरो एकदम लामाया जि गोलाव गाइस लामानिफ्राय फैबाय आरो दा इजा ओइ खर'आलागै दङ गाइस थाबाय थांबाय आरो गाइस नोंथांमोन खिथिगोन दा जोङो नै गाइस खागोरनो एकदम जिं थाबाय मोनफैबाय लामाया ओइथि मालपेसि नुहुरनाया एकदम खर'निया थांबाय आरो दा गाइस गाइस खागोर जिंनि लास्टआव बरियासे टिसु खालामना दोनदो नोंथांमोन नायना लाबानो जाबाय लामानि खर'निफ्राय एकदम खर'आलागै सिदा बबाव थांनो